खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअबो मोजां लाबोनो हानाय जायाखै लाबोनो हायाखै माने लाबोखायाखै आं गोसो जानानैनो समायखिरा लानाय हाबाफारि दाखालि जोबनानैबो थांबाय ओमफ्राय दा सोर इएम मोनगोन सोर मोना सोरनो मा डिपार्टमेन्टखौ होगोन सोरनो डिपार्टमेन्टखौ होआ बा सोरबायदिया मोनगोन सोरबायदिया नेथ'नांगोन ना बिनिनो सब साब बयबो बिपिएफ दोलोनि एमसिएलए बिथांमोना सानलायगासिनो दङ सिन्था खालामलायगासिनो दङ आं उमुखौ मोनबा हामगौमोन ना फोरमायलायनो हायाखै नाथायबा थांनाय जेब्ला केम्पेइन सोलिदोंमोन ना अब्लानि समावहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा सोरनोबा आं नैबे उमुगनो उमुग डिपार्टमेन्टखौ होगोन उमुगाव उमुग डिपार्टमेन्टखौ होनाय जागोन बेफोरबायदि माखासे फोसावखानाय जिहेतु हाग्रामा महिलारिया सारा जा बुङो मावो नङा होमबा बे हिसाबै बयबो एमसिएलए बिथांमोना सारमोना फोथायलायनानै नेलायनानै दङ नेनिसै दिनै हरसेखौ गाबोन सोर मा मोनो मा मोना ना बेखौ जों खोनासंनानैबो लानिसै लोगोसे नैबे मोनसे बाथ्राखौ एसे साननो गोनां जानानै फैदों हाग्रामा महिलारि सारा जेब्ला खुंथायाव थायाखैमोन 17टा मोननानैबो थेवबो बिसोरो पावाराव थानो हायासै जिहेतु 5 बोसोराव अब्लानि समाव हाग्रामा महिलारि साराबो समायखेराखौ लाहैदों एमसिएलए हिसाबै तो दाखालि जों नुनो मोनबाय जे सार प्रमोदा मा जाहोननि थाखाय थांनो हायासै अन्तत समायखिराखौ लानानै थायोब्लाबो बिथाङा सानदोंदां जेब्ला एसेम्बलि जादों अब्लानि समाव हाग्रामा महिलारिया फैयाखै आंबो थाङा आंबो समायखिराखौ लाया बेफोरबायदि सानदोंब्ला बियो दैदेनगिरिनि गोरोन्थि दे बावहाय जों मानिबाय जे बिथाङा हयतोबा देहा उसुबिदानि थाखाय बा लुज मोशन जानायनि थाखाय बिथाङा थांनो हायाखैबो जानो हागौ आंनि मोनथिनायाव साननायाव देहा गाज्रि ना लोमजादों बा माबा मोनसे जादोंब्ला थांनो हायासै मानिबाय लोगोसे राकेश ब्रह्मआबो माखौ फुटानि खालामनानै थाखो मा साननानै थाखो बुजि मोनला जेननायखाय बिथांमोननि सरखाराव बिथाङा बुंदोंमोन जे अक्ट'बरनि 3 तारिखआव इउपिपिएलआ सरखार दानो थांगासिनो दं नाथायबा बिनि अपोजिट बिनि उल्थासो सिंगेल डिजिटआव थाहैबाय इउपिपिएल हानजाया नङा होनबा थ' बिथाङा बेफोरखौ सिन्था खालामनानै हयतोबा फैयाखैबो जानो हागौ थ' बिथाङाबो सिएमनि समान पावार दं नङा होनबा जों साननानै लाबाय आरोखि बेफोरबायदि दा गोबां बाथ्रा बुङोब्ला गोबां खोथा ओंखारलाङो नाथायबा दा बिपिएफ दोलोआ इएमखौ दिनैसिमबो राननो हाथ'वाखै माने होनाय जाथ'वाखै खोनानो मोन्दों 13 तारिखआव होगोन खोनासंनानै लानि बा बिथांमोना डिक्लारबो होगोन अब्लानि समाव जों बुजिगोन थ' गोबां बाथ्रा बुंबाय साननो गोनाङा बारग' CEM नङा होमबा बिथां प्रमद बर'आ मानो थाङासै ना बिथाङा बाजेट सेसन बा माबा मोनसे समावहाय फैयिखाय आंबो थाङा बेफोरबायदि खालामना थादोंब्ला बियो सासे सोमावसारनानै फैनाय राजा लामा गाथेनानै फैनाय बिनि मुल्यखौ बा बै सोमावसारनानै फैनायनि जिहेतु दाम बा बेसेन गोसा बेखौ बियो मुल्य होआखै होननानै आं सानगोन अन्तत समायखिराखौथ' लानानै बिथाङा बै जेब्ला एसेम्बलि जागोन बा माबा मोनसे जागोन बाजेट सेसन बा माबा माबियावहाय बावहाय थांनाय थाङि बिथांनि बाथ्रा नङा होनबा बे आरोखि बाथ्राया थ' जों नायनोसै फैया मालाय मा बिपिएफआबो ओरैनो सिंगेल दानो थांगासिनो दङ नाथायबा जों खोनानो मोनबाय थादों दा जेरैखि जायाब्लाबो गोबां बाथ्रा खोनादोंमोन इउपिपिएलआ सासे देरहाब्लाबो सरखार दागौमोन XYZ नङा होनबा बेफोरबायदि खोनादों नाथाय दा बे बाराव थारैनो रायजो राजाफ्रा बिपिएफ हानजाजोंनो दंमारो होननानै साननांगोन बे 5 बोसोराव
UPPL नि अस्तित्वआ थागोन ना थाया आं बेखौ बुंनो रोंला। दा थायोब्लाथ' मोजां, थानांगौ, अपोजिशन हिसाबैनो थानांगौ। अपोजिशन हिसाबै थायोब्लासो बयबो सोरबा गोरोन्थि मावनाय बा खामानि मावनाय माविखौ बुंखांलायनो हायो। जायनि जाहोनाव प्रमद बर'नि समाव अपोजिशन थानायाव गोबां बाथ्राखौ अपोजिशनफ्रा बुरखां होदोंमोन आरो ससियेल मिडियायाव गोबां बाथ्राखौ फोरमायनानैबो होदोंमोन, बुंनानैबो होदोंमोन गोबां सोद्रोमाफ्रानो। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।